Hallelujah, praise the Lord. गिबिथारावनो जोंनि बिफा इसोर पबित्र जेब्लायबो जोंखौ शान्ति गोजोननायजों बेंनानै लाग्रा गोजौ सिन्थानि बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं बे समाव हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों। इसोरा बे मोजां मोनाबिलि समखौ आंनो थाखाय आरो नोंथांमोननि थाखाय जगायनायनि थाखाय लोगोसे नैथियाव आंनि बे भिडिअखौ नायबाय थानाय नोंथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय खुलुमनाय हामलायथिखौ बिफा इसोर प्रभु जिसुनि मुङै बावहरबाय। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, आङो दिनैनि बे मोनाबिलि समाव इसोरनि फंनैसो राव बुंनो थाखाय गुसुं मोनसे टपिक लानानै फैदों। बेनो जाहैबाय फोरबु जिसुखौ मोजां सम थानायावनो जोङो बेखौ बाख्नायनो नांगौ। नंगौ अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, फोरबु जिसुखौ जोङो दिनै मोजां सम, मोजां दिन, गोग्गो देहा थानायनि समावनो जों बे बिफा इसोर प्रभु जिसुखौ जों बाख्नायनो नांगौ। मानोना बे इसोर, बे दयालु इसोर, बे शान्तिनि राजा, बे जोंखौ अनो, जोंखौ जेब्लायबो गोजोनै शान्तियै बे बेंनानै लानो इस्सा खालामो। गासै जोंनि जिबन, जोंनि देहा मोदोम गासैबो बे इसोरनि आखायाव बे जोंखौ दोननोबो हागौ। बे जोंखौ इस्सा जाब्ला दानो लानानैबो थांनो हागौ। गासैबो बोलोआ बिफा इसोर प्रभु जिसुनि आखायावसो। दा बेनिखायनो जों बे इसोरनि फिसाज्लाफोर जानायखाय, बे इसोरनि जोङो सायख'जानाय फिसाजोफोर जानायखाय जों प्रभु जिसुखौ जों जेब्लायबो बाख्नायनांगौ। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जोंहा दिनै मोजां सम दं, जोंहा मोजां खाबु दं, जों इसोरखौ बाख्नायनो हायो ना? जों दिनै इसोरखौ बाख्नायनो हायो। जेब्ला पाउल आरो सिलासआ जोबथेसालियाव जोबजादोंमोन, अब्ला पाउल आरो सिलासआबो जोबथेसालियाव बिसोरो इसोरनियाव आरज खालामदोंमोन। बिसोरो मेथाइफोर खननानै इसोरखौ बाख्नायदोंमोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, फै जोङो नायनि बे समाव बाइबेल सिरिखौ थोनहर जानायनि 16:25 सिरियाव इसोरनि बाथ्राया बुंदों। बाहाय बुंदों, हर गेजेराव पाउल आरो सिलासआ इसोरनियाव आरज खालामदों आरो बिखौ बाख्नायनायनि मेथाइफोर खनदों। बेखौ जोबथेसालियाव जोबजानाय गुबुनफ्राबो खोनासंदोंमोन। बे समावनो गोब्राबथार बांग्रि मावनाय जादों आरो जोबथेसालिफ्रा मावग्लुबदों, दरजाफ्रा गेवदों आरो जिन्जिरफ्रा गदों। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, जों नुबाय जेब्ला पाउल आरो सिलासआ जोबथेसालियाव दंमोन, बे जोबथेसालियाव जोबजानाय समावनो, जोबथेसालियाव बन्दी खालामनानै दोनजानाय समावनो, जोबथेसालियाव आथिं आखाइ खाख्रबनानै दोनजानाय समावनो पाउल आरो सिलासआ हर गेजेराव बिफा इसोर फोरबु जिसुनियाव बिसोर आरज खालामदों। बिसोर मेथाइफोर खननानै इसोरखौ बाख्नायदों। मानो? बिसोर इसोरखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरमोन। बिसोर इसोरनि फिसाज्लाफोरमोन। बिसोर फोथायजाथाव इसोरनि फिसाफोरमोन। आरो बे पाउल आरो सिलासआ जेब्लायबो इसोरखौ दाव दाव खालामग्रा सुबुंफोरमोन। बेनिखायनो पाउल आरो सिलासआ जेब्ला जोबथेसालियाव जोबजायो, बे जोबथेसालियावबो पाउल आरो सिलासआ हर गेजेराव बिफा इसोर प्रभु जिसुनियाव बिसोरो आरज खालामदों। बिसोर बाख्नायनायनि मेथाइ खनदों आरो बिसोरनि बेबायदि बाख्नायनाय मेथाइ खननायफोरखौ जोबथेसालियाव जोबजानाय गोबां सुबुंफ्रा नायदों।
बिसोरो सोमोनांदों बिसोरनि बाख्नायनायखौ बिसोरनि आरजफोरखौ बिसोरो खोनासंदों बिसोरो नायदों अनज्लायग्रा बिदा फंबायफोर बै समाव सोमोनांथाव जादों हरखाबै बांग्रि मावदों हरखाबै बांग्रि मावदों गिलु बालु बांग्रिजों न'फ्रा मावख्लुबजोबदों दरजाफ्रा गेवदों आखायाव खानाय जिन्जिरिफ्रा थबस्र' जदों अनज्लायग्रा बिदा फंबायफोर नाय इसोरनि बोलोआ बेसेबां आसरित अनज्लायग्रा बिदा फंबायफोर नंगौ जों दिनै जिखि जायगायाव थाया जों इसोरखौ बाख्नायनांगौ जों इसोरखौ सिबिनांगौ जों इसोरनो आरज खालामनांगौ जों मेथाइ खननानै जोङो दामनाय देनाय आगजुफोर बाहायनानै जों बिफा इसोर प्रभु जिसुखौ जों दिनै बाख्नायनांगौ अनज्लायग्रा बिदा फंबायफोर दिनै पाउल आरो सिलासआ जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादोंमोनब्लाबो दिनै बे बिफा इसोरखौ बाख्नायदों सिबिदों नाथाय जों दिनै गोबां सुबुङा जोबथेसालियाव थानाङाखै जोङो गावनि न'आव थानानै जों इसोरखौ रंजा खुसि जों बाख्नायनो हायो जों सिबिनो हायो जों आरज खालामनो हायो नाथाय जोंनि गोबां सुबुंफ्रा दिनै इसोरखौ बाख्नायनो बाबाय सान्ति भाबै गोजोनै भाबै गावनि न'आव थादोंब्लाबो दिनै इसोरखौ बाख्नायनो बाग्रा जाबाय गिर्जाफोराव थांनो बाग्रा जाबाय गिर्जाफोराव थांनानै मेथाइ खननो बाग्रा जाबाय गिर्जाफोराव थांनानै इसोरखौ बाख्नायनो अबहेला जाबाय अनज्लायग्रा बिदा फंबायफोर नाथाय पाउल आरो सिलासआ माबायदि जोबथेसालियाव जोबनानै दोनजादोंब्लाबो आखाइफ्राव गोरा सिखलफोरजों खानानै दोनजादोंमोनब्लाबो बिसोरो हरनि समाव प्रभु जिसुखौ बिसोरो बाख्नायदों आरो जों दिनै इसोरखौ मोननाय जिसु ख्रिस्टनि साफ्रोमबो फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा बे इसोरखौ जों बाख्नायनांगौ जेब्ला जों इसोरखौ बाख्नायगोन अब्लासो जों इसोरजों अनजागोन इसोरनि मोजांथार बोरफोरखौ जों नाजावनो हागोन गितफोरनि 105 बालाबनि से सिरियाव बुंदों फोरबुखौ बाख्नायनानै बिनियाव आरज खालामदो मानसिफोरनि गेजेराव बिनि हाबाखौ खोथादो बिनि मुङै मेथाइ खनदो बिनि मुङै दामनानै रंजादो बिनि आसरित हाबाफोरखौ सावरायदो प्रेज द लर्ड अनज्लायग्रा बिदा फंबायफोर ना फोरबुखौ बाख्नायनानै बिनियाव आरज खालामदो जों फोरबु जिसुखौ बाख्नायनांगौ आरो बे फोरबु जिसुनियाव जों आरज खालामनांगौ बिनि रावफोरखौ बिनि बाथ्राफोरखौ जोङो सुबुंफोरनो जों खोन्थानांगौ बिनि आसरित बिनि सोमोनांथाव बिनि बेसेन गोसा रावफोरखौ जोङो गावजों गाव जों सावरायज्लायनांगौ दिनै बे बाथ्राखौ इसोरनि गाहाम बाथ्राया जोंनो मिथिहोदों अनज्लायग्रा बिदा फंबायफोर गितफोरनि 112 सिरिनि 1 सिरियावबो बुंदों नोंसोरो फोरबुखौ बाख्नायदों जाय मानसिया फोरबुखौ गियो आरो फोरबुनि हुकुमखौ बिमायनो हामजायो बे मानसिया साबायस नांगौ अनज्लायग्रा बिदा फंबायफोर जाय मानसिया फोरबुखौ गियो जाय मानसिया फोरबुनि हुकुमखौ मानियो बे मानसिया साबायस साबायस जों दिनै फोरबु जिसुजों साबायस होनजानो हानाय जों मानसिफोर जानो हादों हायाखै जों दिनै फोरबु जिसुजों जों साबायस होनजानो हानाय जों सुबुंफोर जानो हानांगोन जोङो साबायस होनजानो हानाय सुबुंफोर जानो हानांगोन दिनै जोंहा मोजां सम दं जोंहा मोजां खाबु दं बिफा इसोरखौ बाख्नायनायनि बिफा इसोरखौ नाजावनायनि बिफा इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ मोजां बाथ्राफोरखौ सावरायज्लायनायनि जोंहा मोजां खाबुफोर दङ
जों दिनै बिफा इसोरखौ जोंनि जिबनाव जायगा होनांगौ। जों दिनै प्रभु जिसुखौ जोंनि जिबनाव जों लाखिनांगौ। जेसायानि 55 बालाबनि 6 सिरियाव बुंदों, फोरबोखौ मोननो हानायनि समाव नोंसोर बिखौ नागिरदो। फोरबोआ खाथियाव थानायावनो नोंसोर बिखौ लेंदो। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, फोरबोखौ मोननो हानायनि समा जोंहा दङ। दिनै जोंहा देहा मोदोम दं, जोंहा गोथां जिबन दं। जों दिनै फोरबो जिसुखौ मोननो हानायनि मोजां राहा लामाया जोंहा दं। दा बेनिखायनो फोरबो जिसुखौ जों दिनै लेंनांगौ। फोरबो जिसुखौ जोंनि जिबनाव जों दोननांगौ। फोरबो जिसुखौ जों दिनै जिउजों नागिरनांगौ। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, फै जों बे इसोरखौ जों बाख्नायो। जों बे इसोरखौ जों सिबिनि। बे इसोरनि बोसोरनि सिङाव जों गंनि आरो फोथायनाय जिबनाव बोलोग्रायै जों गावखौ सासे सुबुं हिसाबै जों लुखांनि। मानो जोंहा दिनै मोजां सम, मोजां खाबुआ दं। दिनै पाउल आरो सिलासआ जोबथेसालियाव थानानैबो बिफा इसोर प्रभु जिसुखौ बाख्नायनो हादोंब्ला, जों दिनै जोबथेसालियाव थानाङाखै। जों दिनै उदां अख्राङाव दङ। जों दिनै गोसो इस्सा रंजा बाजा जोंहा प्रभु जिसुखौ बाख्नायनो हानायनि मोजां खाबुआ दं। दा बेनिखायनो बे मोजां खाबुआ जोंनि जिबनाव, जोंनि गेजेराव थानायखाय जों जेब्लायबो बिफा इसोर प्रभु जिसुखौ जों बाख्नायनांगौ। जों प्रभु जिसुनियाव जों आरज खालामनांगौ। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, आं बेखिनि गुसुं इसोरनि बाथ्रा बुंबाय। बे बुंनायनि सायाव आरो खोनासंग्रा नोंथांनि सायाव इसोरनि जोबनो गैयै बोर, इसोरनि आशीर्बादा थाथोंसै। हामबायसै।